खुलुमबाय सोनाफोर आंनि Jobanivlog नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बर'बावबाय सबाय मासे भगबाननाय महरलान सोनाफोर दामुगै हिनफाय ब्लग्सफोरा जोबोद लांजाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो फुंनि 4:30 बाजि आरोना खखाब मावलायनाय खो गोजांनायनि बिथोरावबाबो आङो बिथांजों स्कुटियाव गाखोनानै आरोना फिसा फिसौ गथ' गथाय रुम फारसे जाल्दाब गारबोनानै सानैजों रौना होदों आरोना नै ओमफ्राय नायदो आंनि हालादखौ कम्बल थम्बल खाख्लुबलायनानै आरोना पुरा लेगिंस मुजा बिनि सायाव आरो मा लंपेन्ट ओरैबादि थेवबाबो गोजांनायखौ होखारनो हायाखै दे सोनाफोर खम गुसु जायो सोरांसेयावहाय ओमफ्राय दा बायदियाव मा होनो थाब सोराङाना एकदम खोमसियैनो थायो ओमफ्राय खिन्थु बुंनो थाङोबा स्कुटिया आंना दाबायदि फिर गैयियावसो सलायनो मोजां आरोना लाइटआ बारा मोजां नङा नालाय आंना ओमफ्राय मोखां सुवाखै जि मोब्रुं मोसियैनो आङो बिथांखौ दोनलांनो होननानै प्लेटफर्म फारसे ओंखारदों आरोना थ' नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनै ब्लग्सआव नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो बासफोरालाय गोलाव दङ ओमफ्राय जोंनि एरियायाव नेबाबो बासखौलाय मोनोमोन आरोना ओमफ्राय बिथाङा बासजों थाङा ट्रेनजोंसो थांगोन गावनि टारगेटआवहाय गोजांनाय बाद होनानै नोङो खामानिया जेला ओंखारबाय इमारजेन्सिबाथ' नों थांखानांखागोनानो अबायथो बारग'नो हानो ना नै जोङो मोनहां जाबायमोन आरोना गैयानो रिक्सा गंफा गंनै नुबोदों खिन्थु मालायबा बहा थांगोन बहा मागोन आंनो सिदा एकदम प्लेटफर्म गुदिसिम आरोना दोनलांथारनोसै होननानै रौना होबाय दोननानै फैगौलायबाय सोनाफोर जा गोजांबोबाय नै आखाइफ्रा गैलाहाय गोजां बोथोराव एसे खस्थ'सिन जायो आरोना दोनलांनो ओमफ्राय गरम बोथोरावबालाय थाबबो सोराङो नालाय थाबायनानै थांनो हायो जारला दानो सोराङा उन्दुफिनसै आङो हनै दै सोनानै दोनबाय दैखौनो लांनो रोङासै मैयावनो सोखानानै दोनबाय आङो गाबोन जानाय नङा होननानै दा बायनानै दोनलांथोंसै जोबोद धैन'बाद आरोना फिसाजोआबो सिखाराखै थांहां जानायाव एसे माबादोंमोन सानहांदोंमोन गिबायसोमोन आङो माने खोमसिथारना दा हारसिं थाबायनानै थांनोबो ओमफ्राय सरबाव मोनहैनानैबो रिक्साया एकदम गैयामोन बै सरावसो मोनदों आरोना नेबा एसे मोनगोन टाइमानो जाबाय थायाना बेबायदि ओंखायनो थ' माबार होननानैहाय गाबबायसो माथो खालामनानै थाबनो दोननानै फैबाय आरोना मेगनसो राबाय दैसो गांगुलायबाय आं दै गिलास लोंनानै उन्दुनो नाजाफिनसै र' इसिबां फुङाव मालाय आं मालाय फिसायनो दै हरफानो रोङाखै गावहासो दै गांबोदों खम जारला आंबो सफैनानै भिडिअसो बानायग्रोलायो नालाय फन हरबाय बिसोरा ट्रेना फैबायबोनो आरोना आं सफैनायनि नै 5 मिनिट उनावनो आरो एसे कम्बलाव हाबफिनसै माथो खालामबाय थानो ना माबा खयथा जाखो 4:50 ओरैबायदि उन्दुफिननाया मेगनफ्रानो गेवला 8 बाजिलायनायावसो 8 बाजिबाय आरोना ओमफ्रायथ' दा बुंसै खामानिफ्राथ' दङआनो नागिर सुनोसै आरो बिआइदै बाबाया निरमा लाबोदों होनदोंमोन दे आंहाथ' निरमाया गैला 10 थाखानिया सुनाफोर बेखौनो ग्रोब जाथों होननानै आङो माबाखायाखै आरोना गिदिरखौ बायखायाखै दंबावो र' बबेबा जिया बाहेरायावनो दोनदों बियो नैबेयावबो कम्बल बोराय मिन्थावथाव दिनैनि जि सुनांगौखौ बालायनाय नङाब्रा गोबावजों खनसे सुनो मोननाय नालाय सोमनानै लागानोसै बिराद गेन्दाय आरोना बेसेबांबा गोबावनि बेलाय माथो सनाफोर सेरसे लादों होनखादोंना आङो आंनिया सब खालि इयावबो सोयो आङो ओमफ्राय दंखलाव नैबेखौसो दोनो आरोना एसे दंबावोमोन 10 थाखानियानो जोबस्लाबलायाखिसै जत्न सोनानै दोनसै थेमा गंनै दंखायो नालाय न' सिङाव थाग्रा मोनसे बाहेरायाव थाग्रा मोनसे मतलब गिदिर फिसा आरोना एफा मोजां अननानै लाबोनायखौ सोनानै दोनाबा बिसिया एसे गुथि खालामाबा माबा प्लास्टिकआव मोजांबा थिग जायाना अके आरोना थाबावबाय दोनथ'नोसै खाथुबनानै बाहायग्रोनोसै ओमफ्राय मा होनो बे साबोनखौ इउज खालामखाला मोनथिखाबाय आं बिसोरखौ आं बेखौनो दोनसै दा आंनो फुनानै बायफ्लेहोनोसै आरोना जिखिजाया खामानिखौ थुलु खालामनानै लागोनसै आङो जानाय नङा बिदिजों नानियाबो उन्दुफिनबाय गोदोनो
आं फिसाया सिखारबायबो उन्दुनाया बेस्रा बिसिनायाव जा खम्बल बिफाखौ नायबाय अन्थाव माने बाबाया डाक्टारनावसो थांदों मुलि लायनो उदै सादों एंका नकले सेस आरो कि मानोथो सिखारो नोंलाय माबा गैखाला बाजानो बानोसै आं बिदि आखाइ फारसे बिमाया सक्तिमान थांबाथां खामानि मावनोसै आखाइ बानोसै सना आखिदे ओमफ्राय ओरैहाय जि आसिखौ जानाय उनावसो आङो बुरखाय आखाइ बेयावनोसै जायगायाथ' मा बुंनो बिराद साबधान आरोना ओरै फैजानो गिनांगौ गुदुंजोंहाय ब्रेड लाबोना गालांदों बिफाया बेखौनो जोङो फुदुंनानै जानोसै गाव मोनजायाबाबो लाबोना होलांबाय सिबाय गाबोन जा होननानै गैखायामोनबो जोंहा जानो जेबो हरलिक्स जागोन मा र' दै खोबदो भगबान प्रभु हरि कृष्ण मा जागोन आंजोंलाय गाइखेराबो आधा केजि बान्दा लाबोग्राया थोखायाखै आरोना उन्दैयानो ओंखामजों जालाय साहा लोंबाय र' ओमफ्राय नै गोदान लाबोनायसो मैया बेखौबो लाबोदों बेस्रा थ' फटाफट जोङो ब्रेकफास्टखौ खालामनानै लागोनसै दे लगायनोसै बेखौ महारानि लगायनोसै मानो दानि बिदाया लगायबाय बिहा माने फादाय जाखो सामस सुना हरफिननांबाय बिमाखौ ओं होनबाय दे ब्रेडआ नोंहा बेयाव लादो मा नैबेयाव लादो ब्रेडखौ ओमफ्राय बिजिखौबो गाइखेरखौनो लोंदो साहाखौनो लोंनांला नोंहाबो होनलांलायलांबायसो आरोना आंखौबो फनाव सोंहरबावबायसो गावहासो ओमफ्राय बिजिया दांखो आरो गाइखेर बुखेर लोंनो थिनबावदों दा बुंसै बबेसे साहा लोंनाय गाइखेर लोंनाय दांखोनिनो कम्पानिखा येस नोंबो जाहांगासिनो दं दांखो आं बादि सानैजों बन्द नांगौना नाङा सोंनानै हो जेमजों जाथों नों एफाबा दाम फोननाङा बेयाव लादो आखाइजों ओरै फुनला नांगौसो बाबा हा नङाबा जाया थ' साहा लोङो गाइखेर लोङो रेडि खालामना लागोनसै जाथारला नै लिलि लाला गुंग्राय गसोलायबाय जेमाव फोनै जालायबाय आरोना गथ'फोर बायदिनो गथ'मा गेदेर बिमाया मालाय एनार्जि नाङा नामा नोंसोरलाय जालाय सना बिदि नोंबो थाबायनानै जाबाय थाना हामा ओमफ्राय साहा नङाबालाय बहा गोजोन नांबाय बबाव गाइखेर लोंनानै थानो बुरेरैलाय ना मा होनो जादों बेयाबो साखेब लायनाय साहा मोनलोंबासो सान्थि जायो जादो दे दोन आंनिखौ नोंनोबो नांगौ जेम नैबेलाय न' फोननायखौ जा अबावथो बेयाव फोननो हा हेबलायनि गेजेरावबो जानाय खामानिखौ थुलु खालामना लागोनसै हेब्बाय ओमफ्राय खुनुरुखुम स्रां खालामनो हानानै स्रांसो नङा जिथ' सुवा खिन्थु पिटरनि खामानिया स्रांसो आरो ओमफ्राय नै ना माथाम एवथ्रमनानै दोननाय दङमोन ना एवथ्रमनाय नङा मोनथारनो लागासोमोन ओमफ्रायहाय जायाखिसै आरोना बेखौ आंबो जायाखिसै गावबो जायाखिसै ओंखायनो थाबाय बियो दा बेखौ आङो मोनखानायबाबो ओरैनो गब जाला नै बे फिसाजोनिफ्राय दोनखुमाबायनाय टमेट'आ मोनफ्रुहांलायनाय जाबाय आरोना बेखौसो आङो संसिगोन टमेट' नोङो दांनानै मोनहोखाजोब्बाय नै सेस बा खावसे मोजांफोरखौल' आक्ला जानोसै आङो हारसिंसो सनाफोर हारसिं उफाय गैया ओमफ्राय बेबो दंमोन ना गरनैसो थाथ'नाया बेखौ लगायगोन आरो बेखौनो संसै आं ओमफ्राय नै सारायखौ एसे फुख'हांबायमोन सनाफोर आङो मा खालामनो बेखौ आं खारहोनो हाखाथारा ओमफ्राय नै बिनि गुदुं जाब्रेनानै खामनाया सखासख जाबाय आरोना बे आंनिनो महरखा आरोना जेरै जेसेबां निरमा साबोन दामि क्रिमफोर मोखाङाबो बिदिनो थागोन आंनाबो सबाय बिमायानो थ' बेबो बिदिनो थागोन खोमा हाजार फुख'बायबाबो आरोना जाबाय ओमफ्राय आं जाय ब्रेंनो मोनसे खोथाखौ एकदम क्लियार खालामगोन आरोना कनफिउज जानो नाङा बे ना एवनाय मा एवनाय बोरै फैफिनखो होननानै बेथ' बयबो बिथां फैनाय दिनावसो आङो नाखौ एवदोंमोन बेनो सनाफोर थ' आङो अखानायैनो बे ब्लगखौ सुरु खालामदों आरोना फुङावनो माने अखानायै खोमसियावनो आं बिथांखौ दोनहैबाय नालाय ओमफ्राय सारायाव थाव होबायमोन दुंहांबायमोनबो खिनो ओंखारबाय जाहैदों फिसाजोआ बिमानि खामानिफ्राबो खिहै थां हालाय खिहैदो दे खिदे आं बेयाव नेबाय थागोन दे खिदो दे रावबो गैया ओमफ्राय मा होनो आङो फुङाव खोमसि फौजि बिथांखौ दोनहैनाया
थ' सिगाङाव जायफोरा फौजि बिथां फैनाय दिननि ब्लग्सफोरखौ नायदों थ' बिनि अखानायैनि ब्लग्सफोरखौबो नायदोंबा गोसोआव दंखागोन थाखागोन जे अबाय थांनांगौ बिथांमोनहा ओमफ्राय न'आव एसे हाब्रेलांनाय बिसो आरोना फार्स्ट दिन फैनायाहाय ओमफ्राय दा एबारसो सुटिया सुरु जागोन आरोना थ' आं दोनलांब्रबनाया बेनोमोन आरोना थ' दिनै सानसे जोंहा हारसिं बार बायदि फैबाय बार बायदि थांबाय होननाय बायदि मोनो जोंबो मानो होनबा अखानायै फिसाफ्रा आंना हुलुस थुलुस नागिरो आरोना मोनायाव बिफाखौ मोनबाय हरसे ओमफ्राय बार बायदि उनाव गायोबा आरोना बिफाया अखानायै फुङावहाय हुलुस थुलुस खम्बलखौनो बाबा होननानै नागिरलाबायफ्राङो आरोना उन्दैफ्रा बे टाइपनि जादों आरो थ' जेबो टेनसन गैया सुटिसो खालामनो थांदों आरोना जयेन जाहैनांगौ जायगायावसो जाहैदों फैफिनगोन बेखिनिखौसो आङो फोरमायबाय आरोना बार बायदि फैनानै बार बायदि थांनाय होननाया बेसो आरो सोनाफोरना थ' बे ब्लग्सखौ आङो शेयार खालामग्रोनोसैबो सानदोंमोन नाथाय ओमफ्राय बिथाङा मा लानानै फैदों नोंथांमोननो बिनि सिगां ब्लग्सआव शेयार खालामदोंना आङो बेफोरखौ आं नायनायजों लोगोसे आंबो नायस्राङाखैनोमोन माने नायनायजों लोगोसे नोंथांमोनजोंबो बेखौनो आगोल शेयार खालामग्रोनोसै बिदि साननानै शेयार खालामग्रोनाय जादों आरोना सिखांबाय मा सिखांबाय थ' ज'खौ होनायग्रोनोसै मा जागोन दे थाव होखालायनायानो बिदि थाथ'लायनांगौबा थावानो थान्दा बरफ जाफिनबाय ओरैबो रेडि गोजाखामोन टमेट'खौनो दांनोबा बांसिनसो माबाबाय आङो ओमफ्राय आंना सबाइ ओंख्रि संनाया खामबायबो जानानै दङ र' फुथ'गोनलाय हाख'वा जायो फिसा गोनांनि खोथा बाबा गेलेथ'दो आगैजों मोजाङै दे बोरो बियो मानसिया नै पेन गानाखै नों गानहरलाय बाबानो नो नानि आदाजों पेन गाननो थां थां गानहैदो सिदा खालामना होदो आं नै ओंख्रि संसै मामबार सामब्राम गुफुरखौ थामलायना लानोसै आं खुरैयाव आरोना मटर बासिया टमेट' एकला एकलि राखेंखें सुवाद जागोन ना जालाहाय आंनि ओंख्रियालाय नायाबो फुरा बासिया बिदियाव होनायफोरखौ नाखौ फोमोनथारबाथाय आं बारा सुवाद जानाय मोना एसे आद्रा मोनहांहांसिम दोनबासो आधा आधि एवबासो मोजां मोनो आङो जानोसै जेने थेने फिसालायाथ' जाखाया रोसिखौल' जागोन बे खुनुरुखुम ना माथामखौबो गारलाना हरसै जाफाग्रा गैयिजों बानायजों जाबजों राखेंलायनायनि संसै आं नै एसे दै हरनानै अर फिसा होनानै गोदौहोनोसै आं एसे लोथो फोथो मोननैजों मिक्स जानानै थाथोंसै बाबा दुगैबाय दै गुदुङा बाल्थिङा खालि लांफैदो दे लांफैदो नै लांफै मोननैजों मिक्स जानानै गोदौनानैलाय नै एसे समायना नुबाय आरोना नायाबो गुरै जाबाय नङाबाथ' आं ओरैनो जानायसो राखेंलायनाय एवनायमोन नुदो साराया नै दान्दिसे सिगाङाव देखायनायनिफ्राय ओमफ्राय दा नायदो माबादि बांसिन सोमखेलांसिनो आरोना अर नुनाय होनबाथाय ओमफ्राय नै दुन्दिया फेलेबसे एसे हरनोसै आयौ नै बसरसो बावलायलांबाय जानो र' जिन्नो आं दा बासिनानै जागोन बिमाया फोरलाब फोथाब फिसाफ्रा बासिनानैसो गारखायो फिसा माने ना बाबुजों आंजों जिनसै सना जिनसै एसे दोनबावनो र' थ' ओमफ्राय सनाफ्रा आरो माथोबाव फिसाला दुगैखांबाथाय आंबो जि सुहैनोसैलाय बिथांनि सोमनानै दोननायाहाय ओमफ्राय र' बिथांखौ नेक्स्ट ब्लग्सआव आरो हाजिर खालामना जाबावनोसैलाय बे ब्लग्सआव दा लोगोआव गैलानोबा दहाय फुङाव जाखिनि लामा खोमसि खोमलाव बेनिल'मोन बेखिनिल'खामोन थ' बेखिनि ब्लग्सखौनो जायफोरा फरायनो लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आङो सोरबाफोर गोदान बावनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांबानो जाबाय लाइक कमेन्ट शेयार खालामना होलांदो ओमफ्राय बेल आइकनखौ बाजायना होलांबानो जाबाय टिं होलायनाय आरोना थ' थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'आवहाय